যে আমাৰ অসমৰ বিভিন্ন জিলাত যিমানবোৰ ট্ৰাইবেল বেল্টছ এণ্ড ব্লক আছে এই ট্ৰাইবেল বেল্টছ এণ্ড ব্লকসমূহত যে হাজাৰ হাজাৰ লাখ লাখ সংখ্যাৰ বেআইনী ইলিগেল এনক্ৰ'চাৰবোৰে আমাৰ ট্ৰাইবেল মানুহবিলাকৰ ট্ৰাইবেল বেল্টছ ব্লকসমূহৰ মাটিবোৰে কব্জা কৰি লৈছে আৰু অনাৰেবল গুৱাহাটী হাইকোৰ্টে আৰু অনাৰেবল প্ৰাইম মিনিষ্টাৰৰ অফিচৰ ফালৰ পৰা 2012 চনত যে নিৰ্দেশ আহিছিল ডাইৰেকশ্যন আহিছিল এই ডাইৰেকশ্যন অনাৰেবল গুৱাহাটী হাইকোৰ্টৰ অৰ্ডাৰটো পালন কৰি পেলাই যিসকল ইলিগেল এনক্ৰ'চাৰ সিহঁতক উচ্ছেদ কৰিব লাগে। आसामाव बिटिआरआव दिनैसिम माने ट्राइबेल एन्ड ब्लक रैखाथि होनो हायाखै माने उच्चेर खालामनो हायाखै नाथाय आसामनि सरकारा गुवाहाटीनि दाब दाब जायगायाव उच्चेर खालामो बिटिसिनि जायगाखौ मानो हादिया बे बिथिङाव नोंथांनि बेनोथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा जादों। जोंनि मानसिनिनो गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं जोंनि मानसिनि गभर्नमेन्ट बेखौ खालामाखै बिनि थाखाय धिक्कार होथावथाव कन्डेमनेबल बेखायनो आं बुंनो नागिरदों दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों जे प्रमद बर'आ आन्दलननि समायाव जिबायदि गिदिर गिदिर खोथा होदों बे खोथाखौ गोसो गोरबोजों बुंमारदोंब्ला बियो अनेस्टलि दिनै अनारेबल गुवाहाटী हाइकर्ट आरो प्राइम मिनिस्टारनि अफिसा जे डाइरेक्शन हरदों आसाम गभर्नमेन्टनि प्रिन्सिपाल चिफ सेक्रेटारि आरो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ बे अर्डारखौ बे डाइरेक्शनखौ मानिनानै अर्डार होनानै इभिक्सन खालामनांगौ एज पार द ल। जुदिसो सरकारा जुदि खामानिखौ मावफा नोंथांमोननि इयुनाव खामानि मावनांगौबा मा जागोन? आंनि आपिला बेनो बे गभर्नमेन्टआ मावनांगौ खामानिखौ मावनो हायाब्ला बे गभर्नमेन्टआ थानांगौनि खुनु दरखारानो गैया। बेखायनो रायजो राजा बे गभर्नमेन्टखौ सिफायनायनिसो लाहार फाहार खालामनांगौ। बड'लेण्डनि हा बेनिखायनो आं बुंनो नागिरदों जे रायजो राजानि खाथियाव आंनि आपिला बेनो जोंनि जायफोर इलेक्टेड गभर्नमेन्ट दं जि गभर्नमेन्ट दं बे गभर्नमेन्टआ टटेल बे बड'लेण्ड ओनसोलाव थानाय इन्डिजिनियास थागिबि बर' ट्राइबेल मानसिफोरनि मोनफ्रोमबो बिथिंनि सेफ्टि सिकिउरिटिखौ होनो हायाब्ला बे गभर्नमेन्टआ इउसलेस मिनिंलेस। बेखायनो बे गभर्नमेन्टआ अन मरेल ग्राउन्ड रिजाइन होनांगौ। हा हुनिल' नङा एज ए होल सेपारेट स्टेटनि मुभमेन्टखौ जोङो गोख्रों रोखोमै लांनो थाखाय दा लाहार फाहार खालामगासिनो जों मबिलाइज खालामगासिनो। बेनो जुदि सरकारा जुदि बर'फोरखौ आसामनि ट्राइबेलफोरखौ असे गावसिनि बिदा फंबाय हिसाबै सानोब्ला आरो आसामावनो जुदि क'एक्जिस्ट खालामजानायखौ लुबैयोब्ला बिटिसिनि जे स्टेटासखौ बेखौ एज सिटिज जेरै दंमोन ओरैहाय बेखौ बास रिटेन खालामनांगौ दोननांगौ। खुनु बाउन्डारि दानो मोना खुनु पावार एन्ड फांसन खुनु अट'न'मि डिग्री बेखौ लांनो मोना। जोंनि सायाव जिबायदि जुलुम बायदि खालामगासिनो जिबायदि आक्रमण एग्रेसन बे गासैबो स्टप जानांगौ। साख्रि बाख्रि गासैबो गैला। मा बुंनो सानो बेयाव ज्येष्ठ नागरिक हिसाबै जोंनियाथ' मा मिथिबाय बिटिसि गभर्नमेन्टआ 3rd ग्रेड 4th ग्रेडनि केटागरिनि साख्रिखौ बिटिसि गभर्नमेन्टआनो दानो हायोमोन पस्ट ग्रेड खालामनो हायो आरो बेनिफ्राय केन्डिडेट सेलेक्ट खालामनानै साख्रि होनो हायो। खिन्थु जों दा खोनानो मोनगासिनो जों अबजार्भ खालामगासिनो दं बिटिसिआव जेसेबां भेकेन्ट पस्ट दं बे पस्टनि स्टेटासखौ आसामावनो लांजोबनानै बे 1 लाखसो सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होगोन होननाया बावबो सोनानै दोनहैजोब्बाय आरोखि। आरो मोनसे एग्जाम्पल मोनगासिनो दं गोबां बर' मिडियामनि हाइ स्कुल एम इ स्कुलफ्राव एसामिस स्पिकिं मास्टारफोरखौ दा एपइन्ट होगासिनो दं। इभेन गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव बड'लेण्डनि बाहेरानि मानसिफोरखौ साख्रि होगासिनो आरो बेनिफ्राय मा खालामदों कয়েক मास सिगाङाव बड'लेण्ड गभर्नमेन्टआ मोनसे कमिटि दादोंमोन बे जाबाय सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड। सिगाङाव दंमोन सेन्ट्रेल सिलेक्शन CSB कमिटि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड दंमोन दा बिनि जायगायाव मा खालामबाय सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड। दा बेवहाय मा खालामबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिनि चेयारमेन जेसेबां लाइन डिपार्टमेन्ट बिनि सेक्रेटारिफ्रा मेम्बार जब बर'खौ खुनु रोखोम देखायनो आन्था सासे ACS अफिसार हिन्जाव मानसि दं आइजो मानसि बेखौ मेम्बार दोनफ्लाबाय। ओमफ्राय मा खालामबावबाय बिनि गाइडलाइन्सआ आसाम गभर्नमेन्टनि 10% खथा जे मोनो साख्रि बाख्रियाव 10% खथायावल' मोनगोन बर'फ्रा बा ट्राइबेला
बिटिसिआव मा जागोन बिटिआर सरकार